हेलो फ्रेंड्स दिनैनि मिउचुअल फान्ड पर्टफलियोआ ग्रीन देखायदों माने प्रफिट रिटार्न्सआ 1201 माने 1201 रुपीस प्रफिट पर्टफलियोआव देखायदों टटेलावहाय 1690 बेबायदिल'सै माने 1% मात्र 1% लस दंबावो दा रिकभार जानो थाखाय नांबावगोन जुदि गाबोन जुदि मार्केटनि मुभमेन्टआ गोजौ फारसे जुदि गिदिंलांफिनो अब्लानिया रिकभार जानायनि चान्स दंसै माने दिनै मार्केटआ क्लसखायनो दिनैनि जितु मुभमेन्ट बेयो जाथ'ला दिनै मार्केटआ बन्द नालाय गाबोनसो मार्केटआ अपेन जागोन बेनिफ्राय नेक्स्ट डे खालि प्रफिटखौ देखायगोन दिनै मार्केटआ क्लस अके बिदिब्ला दिनैनि पर्टफलियो ग्रीन एसे माने रिकभार जाफिनबाय बेनिफ्राय कमप्लिटलि रिकभार जानो थाखाय नांबावगोन बेवहाय बेसेबां गोबाव नांबावगौ मिथिथ'आ दा आरो लस देखायफिनना मायो माने दासिमबो मार्केटआ डाउन ट्रेन्डआवनो दंबाय थायो दानिया डे सेन्सआवहाय आङो मोननैसो नायलांनि आंजों लोगोसे नोंथांमोनाबो आंनि शेयार खालामनायखौ नायफालांदो भिडिअखौ जोबजासे नायलांदो अके बिदिब्ला बेवहाय डे सेन्सआव आङो पार्सेन्टेज वाइसै नायनोसै बेसेबां रिटार्न होदों कानाडा रब'को स्मल केप फान्ड डाइरेक्ट ग्रथ बेवहाय 311 रुपीस प्रफिट दिनै रिटार्न देखायदों माने 1% 1.05% बेबायदि रिटार्न देखायदों SBI कन्ट्रा डाइरेक्ट प्लेन ग्रथ बेवहाय 105 रुपीस रिटार्न SBI मैग्ना मिड केप फान्ड बेवहाय 163 रुपीस रिटार्न निप्पन इंडिया स्मल केप फान्ड डाइरेक्ट ग्रथ बेवहायबो 151.95 रुपीस रिटार्न मीन्स 1.07% रिटार्न निप्पन इंडिया लार्ज केप फान्ड बेवहाय 37.14 रुपीस प्रफिट मीन्स रिटार्न 0.33% रिटार्न अके नेक्स्ट आरो जोबजासे नायलांबावदो बेनिफ्राय मा दंबावो टाटा स्मल केप फान्ड SIP सब SIP बेफोर गासिबो टाटा स्मल केप फान्ड 50.58 रुपीस मीन्स 0.51% रिटार्न मतिलाल ओसवाल निफ्टी माइक्रो केप 250 इंडेक्स फान्ड डाइरेक्ट ग्रथ बियो वन टाइम लामसाम मीन्स लामसाम वन टाइम बेवहाय खालामदों आङो बेवहाय SIP नङा मान्थलि हिसाबै दोननांला बेवहाय फिक्स दोननाय बायदि मोनसे आङो गोदानै खुलिबावदोंमोन 10,000 दोनो 5,000 निफ्राय दोनजेननो हायो 10,000 20,000 बेबायदि दोननो हायो 100 रुपीस 100.84 रुपीस प्रफिट मीन्स रिटार्न 1.5% रिटार्न निफ्टी SBI निफ्टी स्मल केप 250 इंडेक्स फान्ड डाइरेक्ट ग्रथ बेवहायबो 87.88 रुपीस प्रफिट मीन्स रिटार्न 0.92% रिटार्न बैंक ऑफ इंडिया स्मल केप फान्ड डाइरेक्ट ग्रथ बे SIP मंथली 126.19 रुपीस प्रफिट मीन्स 1.44% रिटार्न दे पाराक पारिक फ्लेक्सी केप फान्ड डाइरेक्ट ग्रथ बेवहाय प्लस 23 रुपीस ओनलि मीन्स 0.38% रिटार्न SIP मंथली SIP वन स्मल केप फान्ड डाइरेक्ट ग्रथ बेबो मंथली SIP मीन्स टुडे रिटार्न ओनलि 8.09 मीन्स 0.14% ओनलि रिटार्न स्मल रिटार्न बेनिफ्राय SBI स्मल केप फान्ड SIP लास्ट 34.66 रुपीस प्रफिट मीन्स रिटार्न 1.0 मीन्स 1% रिटार्न बेवहाय SIP टुडे रिटार्न 34.66 रुपीस अके बेखिनियानो पर्टफलियोआ 12 पर्टफलियो जाबाय आंहा इनभेस्टमेन्ट 12 नि मादाव 5 मिउचुअल फान्ड लामसाम मीन्स वन टाइम बेनिफ्राय 7 मिउचुअल फान्ड SIP मंथलि SIP मंथलि बेबायदि पर्टफलियो दा आंहा रानिं जागासिनो दङ बेवहाय बुजिनो गोनाङा बेनो जेसेबां इनभेस्टेड एमाउन्टआ जेसेबांनो बारायगोन एसेबांनो नोंथांनि डे रिटार्न्सआबो एसेबांनो नुनो मोनगोन जेसेबां पार्सेन्टनि रिटार्न होगोन बे इनभेस्टेड एमाउन्टनि सायाव 0.72% डे रिटार्न टुडे दिनै बेबायदि देखायदों लसखौबो बेबायदिनो आङो नोंथांमोननो शेयार खालामदों जे इनभेस्टेड एमाउन्टनि सायावहाय जोङो डे लसखौबो नुनो मोननाय जायो अके बेनिफ्राय
जेसेबां गिदिर एमाउन्ट जालांबाय थागोन एसेबांनो नोंथाङा बेवहाय गिदिर गिदिर प्रफिट नुनो मोनलांबाय थागोन। मिउचुवेल फान्डनि कम्पाउन्डिं नोङो हमनानै लाजायो मिउचुवेल फान्डआव फ्राय 15% कम्पाउन्डिं 15% कम्पाउन्डिं कम्पालसरि अके बेबायदि मोननायनि चान्स दङ। गासिबो मिउचुवेल फान्डआव नोंथाङा इनभेस्ट खालामलांबाय थायोब्ला मान्थलि वाइसै जुदि नोंथाङा जुदि 10 years to 15 years सिम जुदि नोंथाङा 10 years to 15 years जुदि नोंथाङा SIP खालामलांबाय थायो अब्लानिया जेबो टेनसन लानो गोनां गैया। नोंथाङा मेगन मेसिबनानै बेवहाय इनभेस्ट खालामलांबाय थाजायो। दा गोदानै जाय इनभेस्ट खालामनो गोसो मिउचुवेल फान्डआव अब्लानिया मा खालामनांगोन नोंथांमोनिया आङो गोदानै बेक खालामनानै देखायनि बबेयावहाय एकाउन्ट खुलिब्ला जोङो मारै इनभेस्ट खालामनो हायो। दा आं मोनसे एप्स देखायनो बे आंनि इनभेस्ट खालामबाय थानाय जिथु ब्रकार एकाउन्ट नैफोरबायदि ब्रकार एकाउन्ट जोङो ग्र' एप्स GROW ग्र' एप्स होननाय बे एप्सआव एकाउन्ट खुलिनानै लानांगोन। एकाउन्ट खुलियोब्लासो जोङो मिउचुवेल फान्डआव रां इनभेस्ट खालामनो हागोन मान्थलि SIP बे ग्र' एप्सआव खालामब्ला। ग्र' एप्सजों लोगोसे गुबुन गुबुन एप्स दङ नाथाय आं ग्र' एप्सखौ मोजां मोननानै बेवहाय इनभेस्ट खालामदों। आंनाव बे मोनसेल' गैया गोबां दङ इनभेस्ट खालामनायनि एप। नाथाय फिचार्सफोरखौ ग्र' एप्सआव गोबाङानो इनभेस्ट खालामबाय इन्डियाआव बेखायनो आङो बेवहाय इनभेस्ट खालामदों आंबो। बेवहायल' खालामाखै गोबां ब्रकारावनो इनभेस्ट खालामो। जाय गोदानै इनभेस्ट खालामनो लुगैदों ग्र' एप्सआव थांनानै जुदि आंनि लिंकजों खालामनो लुगैदोंब्ला एकाउन्ट खुलिनानै लायथां। एकाउन्ट खुलिनायनि प्रसेसफोरखौ नोंथाङा गुबुन भिडिअफोराव नायनानै माबोरै एकाउन्ट खुलियो बेखौ सोलोंनानै लाब्लानो जाबाय। आरो आङो ओरैनो सिम्पोलै एक्सप्लेन खालामलांनि नोंथांमोननो जे आङो सिम्पोलै बुंलांनोसै जे नोंथाङा रेडि लाखा डकुमेन्ट्सफ्रा जुदि रोंगौब्लासो जुदि मबाइलनि थ्रुयै नोंथाङा इनभेस्ट खालामनो जुदि रोंगौब्ला नोंथाङा मा खालाम मबाइल लाखादो बेनिफ्राय आंनि लिंकआव थांनानै बेवहाय आंनि डिसक्रिपसनाव होनाय लिंकआव ग्र' एप्सआव थांनानै नोंथाङा लिंकखौ क्लिक खालामब्लानो बेवहाय एकाउन्ट खुलिनायनि प्रसेसखौ मोनलांबाय थागोन। माथ्र नोंथाङा मा लानांगोन एकाउन्ट खुलियोब्ला बेवहाय नोंथाङा पान कार्ड लानांगोन बेनिफ्राय आधार कार्ड बे मोननैखौ ला बेनिफ्राय नोंथांनि फेस केपचार लागोन बेबायदि बेनिफ्राय मा जागोन नोंथाङा फिलआप खालामलांबाय थाबानो जाबाय स्टेप बाय स्टेप प्रसेसफोरखौ। नोंथाङा बिनि सिगांनो मोननैसो आइडियाफोरखौ मिउचुवेल फान्डखौ ग्र' एप्सआव माबायदि एकाउन्ट खुलियो बेबायदि सार्च खालामनानै नोंथाङा माखासे इउटुबाव सोलोंना लाग्रो। अब्लानिया मा खालामनो हागोन एकाउन्टखौ खुलिनायनि प्रसेसफोरखौ रोंगोन नोंथाङा। बेबायदि सोलोंबानो जाबाय। एसे सोलोंग्रोनानै ला साननैसो अके। आं बेखिनि आइडियाखौ होबाय नोंथाङा साननै बा सानथामनि उनावहाय बेयाव इनभेस्ट खालामनो हागोन। बिनिफ्राय इनभेस्ट माबायदि मिउचुवेल फान्डआव इनभेस्ट खालामो बेखौ एसे सोलोंग्रोनानै लाग्रोबाय था। जे मिउचुवेल फान्डआव थांदो नैफोरबायदि इन्टारफेस ओंखारबाय आङो ग्र' एप्सखौ अपेन खालामनानै खोन्थाबाय। अपेन खालामनाय लोगो लोगो मा फैबाय मिउचुवेल फान्ड होननाय नैफोरबायदि मोननैसो अपसन ओंखारबाय स्टक्स आरो मिउचुवेल फान्ड आरो बेबायदि UPI क्रेडिट बायदिसिना दङ। बिनिफ्राय नोङो मा खालामनांगोन मिउचुवेल फान्डआव थांनानै नैबे मिउचुवेल फान्डआव थांनानै मा खालामनांगोन नैबे डासबर्डआवहाय जोङो मिउचुवेल फान्डनि पर्टफलिय' इनभेस्ट खालामनायफोरखौ नुगोन। बेनिफ्राय एक्सप्लरावहाय डाइरेक्टहाय नुखायो नै एक्सप्लरावहाय दा क्लिक खालामनाय जादों। एक्सप्लरावहाय नायोब्ला मा जादों नोंथाङा मिउचुवेल फान्डनि नामफोरखौ नुनो मोनगोन। अल मिउचुवेल फान्ड होननाय नैबेयावहाय माखासे मिउचुवेल फान्डखौ नोंथांनो श' देखायगोन। मिउचुवेल फान्डआव नायहैदो बेबायदि अनेक गोबां रोखोमनि गोबां गुबुन गुबुन नामनि मिउचुवेल फान्ड दङ। SBI PSU फान्ड बेबायदि SBI सेक्टरनि बेबायदिबो मिउचुवेल फान्ड दङ। बेबायदिनो क्वान स्मल केप फान्ड आदित्य बिरला सान लाइफ PSU इकुइटि फान्ड बेबायदि गोबां मिउचुवेल फान्ड दङ। बे मिउचुवेल फान्डआव गुबुन गुबुन रोखोमनि मिउचुवेल फान्ड बेबायदि नामनि दंजोबो आरो। दा मिउचुवेल फान्डआ सानथ्र'हायै दङ नाथाय माखासे मिउचुवेल फान्डआव माबायदि जोङो नोंथाङा इनभेस्ट खालामनोब्ला मोनसे मोननै बबे मिउचुवेल फान्डआव इनभेस्ट खालामो नोंथांनि गोसो मथै आइडिया लानानै इनभेस्ट खालामबानो जाबाय। बा डाइरेक्टलि नोंथाङा आङो दा आरो सर्टलि नोंथांनो बुंनो नाजाबाय जे जुदि मबाइलनि थ्रुयै नोंथाङा जेबो नलेज गैयाब्ला मबाइलनि फारसे जेबो रोङाब्ला मा खालाम नोंथाङा बेंकआव थांनानैबो रेगुलार प्रसेसआव मा खालामनो हायो इनभेस्ट खालामनो हायो। स्टेट बेंकआव थांनानै नोंथाङा SBIनि स्टेट बेंकआव थाङोब्ला SBIनिल' मा खालामनो हागोन इनभेस्ट खालामनो हागोन। SBI मिउचुवेल फान्डनिल' नोंथाङा इनभेस्ट खालामनो हागोन। आंनि पर्टफलिय'आव गुबुन गुबुन रोखोमनि मिउचुवेल फान्ड नुदोंब्लाबो नोंथाङा बेवहाय आंनि बायदि खालामनो हानाय नङा। गावनि मबाइलाव खालामनो रोङोब्ला नोंथाङा डाइरेक्ट प्लेनाव बानायनो हागोन। डाइरेक्ट आरो रेगुलार बे मोननै अपसननि मिउचुवेल फान्ड जोङो इनभेस्ट खालामनो हायो। रेगुलार प्लाना जाबाय बेंकआव थाङोब्ला नोंथांनो रेगुलार सिस्टेमावसो नोंथांनो इनभेस्ट खालामनानै होगोन। नोंथाङा स्टेट बेंकनि
बेंक ब्रान्सआव थाङोब्लाबो डिस्ट्रिबिउटर होननाय सासे थागोन। बेवहाय डिस्ट्रिबिउटरा नोंथांनि मान्थलि रां दोननायखौ मा खालामगोन, रेगुलार प्लेनाव मा खालामना होगोन, इनभेस्ट खालामना होगोन। रेगुलार प्लेनाव मा इनभेस्ट खालामनानै होगोन। अब्लाबो हागोन नोंथाङा इनभेस्ट खालामलांबाय थानो हागोन। नाथाय माखासे बुजिनो गोनां खोथाया बेनो, रेगुलार प्लेनाव दोनोब्ला बेंक डिस्ट्रिबिउटरा बा बिसोरो माखासे नोंथांनिफ्राय कमिसन मोनजागोन। नोंथांनि इनभेस्ट खालामनायनिफ्राय नोंथाङा जेसेबां 10 बोसोराव जेसेबां रां मोननांगौ, जोङो मबाइलनि थ्रुयै दोननायजों जेसेबां मोनगोन, नोंथाङा बेंकनि थ्रुयै जुदि दोनोब्ला, नोंथाङा मालायनि बेंकआव थांनानै जुदि दोनोब्ला बेबायदि जों डाइरेक्टआव मोननायजों समान बेबायदि मोननाय नङा रेगुलार प्लेनाव दोनोब्ला। नाथाय थेवबो रोङैफोरनि थाखाय रेगुलार प्लेनखौ दोनोब्ला सेफटि एसे सोंबाय थानो हायो नोंथाङा बेंकआव थांनानै माबायदि सोलिदों, नोंथांनि पर्टफलिय'आ माबायदि, बा राङा बेसेबां बारायदों बारायाखै, बेखौ बेंकआव थांनानैसो नायहैनांगोन आरो। बेनिफ्राय मबाइलनि थ्रुयै रोङोब्लाथ' नोंथाङा मबाइलावनो नायबाय थानो हायो। अके, दा मिउचुवेल फान्डआव दोनोब्ला लं टार्म साननानैसो दोननांगोन। बेखायनो जोङो मास मोनसे मोननै बा बोसोरसे बोसोरनैनि दोननायनि थिंकिंस लानाङा। माने 5 इयार्सनिफ्राय लानानैसो 10 इयार्सनि बेबायदि समनिफ्रायसो नोंथाङा एसे रांखौ नुलांनो मोनगोन, प्रफिटखौ नुलांनो मोनगोन। अके, बेखिनि आइडिया आङो सिम्पोल लाबोग्रोनाय जाबाय। आरो नेक्स्टआव आङो मोननैसो माने थालांनायफोरखौ माने एक्सप्लेन खालामफैफिनबावगोन। माने मोनसे भिडिअ'आवनो गासैबो एक्सप्लेन खालामजोबनो हायो, भिडिअ'आ गोबां गोलाव जायो भिडिअ'आ। बेखायनो मोनसेयाव जों एक्सप्लेन खालामजोबनो हाया, गासिबो टटेलि नलेजखौ होजोबनो हाया। अके, बेनि मिउचुवेल फान्ड पर्टफलिय'आ बेखिनियानो। आं बेखिनिखौ नोंथांमोननो शेयार खालामनाय जाबाय। दिनैनि भिडिअ'खौ जुदि जोबजासे नायबायब्ला भिडिअ'खौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना गालांदो, जुदि गोदानै इउटुबाव नायदोंब्ला। बिदिबा दिनैनि भिडिअ' बेखिनियानो। थेंक इउ एभ्रिवान।